Itu mah dikah? Sajubayaनो मोनसेखौ बेथो आं हायाहाय Ayah ini. एसे रेसपन्स होबावलायदो जेनेबा आं बैसोआव इसोरखौ आदै मादैमोनसो जायो Kalau dia berkenalan. नोंनो बदे बुंबाय फैनायनि नामा Oh, ओइनो फैलायबाय आसे मानो भाङा आसे मानो भाङा आसे थाथ'लायदो बेदो আমার ঘৰত মানুহ ভাঙা আছে একো বস্তু নাই mau dong. Pasal ni pasal tu tin bedun kelai. Ba milih ni nama zakapra location ah. Hah? Ba maya horla na bidare ke puja ni fai. Be ikena mane pung ni be bawadan apa we. Hah? Saya dia ba Masa kaki ay le pero tu lo dun na kena alas be bukan na kena pergi. Tuan kan tahu tu 20 वर्ष जब दिन लाए बखर लाए हे भगवान आं ये होना कम ना रमानी दास वीडियो बना फिर भी आंग मानसी के हाँ ये साला का मेरा मजा खिता कला नहीं यो सेजौ बाजि तो जा चुंगले खिता नहीं ओमफ्राय दिबिसि नामा खिता नहीं तो जा तर चुंग 你别笑जानला मानला माबा नाङा दे ले मोनसे बिसलानाय जाबाय बिसलानाय लोगोफोर मैयायो माबा जानला मानला खालायना बिहाय जाथाराय बिसलानाय हो 150 लादो लोगो नैलाय बोरै दं तायना बे माबेखौ मोजां नुदो कमेन्ट खालाम इयो जोंहा इयो गांगा टपाय फसायनाय ओमफ्राय नैयो आंनि फसायनाय गांगा टपायनि फसायनाया मोजां ना आंनिया मोजां हैयाना मोजां ना आंनि खाथियाव खिन्थिनाय वाव नाक्लिन नै इसोर मोनथामखौ लाबोदों मैया फुजानिफ्राय मा लाबा ओमफ्राय माने इखौनो हबावदों ना जागासिनो आरो मा बुंबावनो आरो मानसि गासैखौ साला नोंनो बदे बुंबाय फैनायनि नामा दा आरो मानसि जाखावलायनोसै जानायनि टाइम जाबाय नालाय फुजा नायनानै मैयायो एटास जाबोदो लोगोफोर ओमफ्राय ना मोननै नायदों फुजाखौ मोननै नामा बर' बाजारावबो नायदो ओमफ्राय सालबारियावबो नायदो जोंनियाव ओमफ्राय ना एकदमबारे मैयायो जाय आगै फंबाय बिनानाव मोना आदै मादै मोना आंखौ लोगो मोननानै आंजों फट' ओरि लादों आंजों रायलायदों बिथांमोनखौ रोजा साबायखर बावहरनाय थाबाय द गाजा जाबोखादासला माने गाजा फाबियो जेनेबा जाय नोंथांमोना आंखौ माथो होदो बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ आं माबायदि ओमफ्राय आं खोनाबाय थायो आरोना साइडआव थानानै मानो एन महिलारिया होननानै रायलायो माथो होयो जेनेबा माथो होनो लुगैयो मानो माथो होफैया नोंथांमोना जेनेबा माथो होफै आंबो माथो होनो लुगैयो ओमफ्राय आं डाइरेक्टलि नोंथांमोनखौ थांनानै माथो हैनो हायाना लाजियो आंबो ओमफ्राय नोंथांमोना ओइ एन महिलारि फैबाबो आं माथो होगोन आरो नोंथांमोनखौ मोदोमफोरखौ जान ओरै बुना गालांबाबो जायो ओरै बुना गालांबाबो जायो आरो बुबाबो जेबो नङा दे बुज्रां फैनानै आब' इदिनो फैनानै माथो हो दे सोरबा जुदि माथो होनो लुगैथारदों ओरै खब्द जालायनांगोन आरो बुनायफोरा सोरबा बेसेरा माथो होनो लुगैयो ओमफ्राय गोजाननिफ्राय आंखौ माथोबो होआसै नावखान्थि जाना थांनाय खाफाखानै मोनदो आरो आङो ओमफ्राय गोबाङानो माथो होफैदो ओमफ्राय आंखौ एसे आदै मादै मोनाबो नायो होनना मिथिथारामोन आं सेंग्रा सिख्लाफोराल' नायो होनना भाबियोमोन आरो लेकिन यार यहाँ में पिघल गया बेसेबां मोजां मोनगानो हाथायफोरानो लोमगायाखै आब' नोंहानि भिडिअखौ बिराद मोजां मोनो होनबा आंखौ एसे रेसपन्स होबावलायदो जेनेबा आं बैसोआव इसोरखौ आदै मादैमोनसो जायो आंखौ आब' होनना रेसपन्स होबावदोसो आंखौ एसे मोजां मोनो नोंसोरो
नोंथांमोना थाब थाबैनो आरोबाव शेयार खालामनानै थाब थाबैनो 100K खालामनानै होदो अब्ला आंबो इफोरबायदिनो अनोब्ला आंबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो लुबैयो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय गाज्रिथारासला नायनि मोखांफोरखौ हाथायफोर नायनि आंनि दांथाल हाथायखौ दा नायखा दा मानसिया जाखावा होनदो नारेंआव थाइनैल' सोर सोर फुजा नायनानै मेगन मोदै जानानै दङ दासो उनथिखादो मानसिया बिदि होननाङा दे फुङाव आङो उनथिनानै उन्दुना थादो होननायखाय जालायबायानो मा होनखानो नाङा मा दासो उथिदोलाय मालानि दिनाव उन्दुना थानाय आंलाय फुङाव उथिबाय बाबानो ओंखाम संना जाहोहरबाय बाबाया खामानि मावनो थांबाय ओमफ्राय आरो आं उन्दुफिनना थादो आरो संखांनानै जाहोखां आंथ' ओंखाम जायाखै दाबो नों जाबाय आं जानो जाहैबाय नामा मिथिया नोंहासो बबावबा हाग्रा दानैदो मा दानैदो मा मिथिगो नोंखौलाय मानो बिसारलाबाय थानांगौ इदिसो गन्थंफोरखौ ट्राक खर' नुखायो मोनगोन थेवबाबोथ' आंहा गन्थं हां लानो हानाय दं मेगन दं मालाय बायदिथ' खाना बेंगा जाना थायाखैना रंजा आंहा दुखु गैया गन्थं गुसुंबाबो मेगन बुथेबाबो दुखु गैया नुबाय दं आङो संसारखौ बेलेगादि नुवाखै अक्ट'पास नुबायसो मानसिखौ मानो ओरै नाम दोनबाय थायोलै नोङो जानला मालालाय आखाइफोरखौ आसुगुरफोरखौ मोजाङै सुना सुवाखैलै ओइ जानला माला होनबाय थानाङा इसोरा मोननि माबा जेखौनो मेखौनो माबाबाय थायो जायाबा खारायफोर गोजानफोरखौ मालाबा खिबु सुवालासे माबा ओंखाम ओंख्रि खुरना होदो खिबु सुवालासे होमबालाय माथो लेथ्रा होनबायदों नोङो हांगारदो होयो नालाय आंनि आखाइया हांगारबो जानो हागौ बारा मिना खिबु सुवालासेसो रागा जोंबा खिबु सुवालासेसो होफैबावगोन औरत से पंगा ना लेने का अरे कहना क्या चाहते हो क्यों नहीं तो पंगा लेने से क्या होता है नहीं तो क्या होगा तेरी खाने में गू लगाई देगा ओमफ्राय आंखौ सोरबा सोरबा हारसानि भिडिअ लाबोनो होगासिनो आरो एसामिसत भिडिअ एटा बनायदि आंथ' हारसाखौ थारमाने बुजियो आरो ओमफ्राय सालायानो थाङा आंना ओंखायनो आङो नायनि सालाया बेसे गोलाव बननाय बुजिथारगोन थाङा होनना ओमफ्राय माने मा सालाया जुदि खान्दाबाथाय माथोआसो गनाय नङामोन जागौमोन बेखायनोथ' नोंना सालाया गुसुंखायनोथ' हारसाया थाङा नोङा माने बुजियो माने आं हारसाखौ माने फिदिं फिदा रायलायनो रोंलायलाङा आरोलै सिदा रोंबाय नमस्कार बन्धु नामा बोरै होनगोन फार्स्टआवनो नमस्कार बन्धुসকল बा नों होननायखौनो होनबायानो আজি নতুন ভিডিঅ'লৈ আৰম্ভ জনালো না মানगोन नामा आंखौदि हारसानि भिडिअ लाबोनो होयो आं बोरै बानायनो जाया होमबा मा जाया जिरखांनोनो होआखै दानो कब हानांगौ थाबाय खद दं बुस्थुआ मा खद दं इलाय मा खद दं मोनजेन माइखौ मोनजेन मा जानायबो नङाहाय आं बिदि जाबाय थाबा जोंखाङो आंहा इफोरबायदिबा गोजानो लेमाखै मानो लोमदो जिरग्रोनो हो बुस्थुखौ जिरग्रोनो नों आं टेस्ट खालामनायनांगोन ना जिना जा टेस्ट खालामनायनांगोन आङो जाथ'नाङा र' बायो आङो जाखन माबा सुखा माबा गथ' गोलैथां माथां र' आखाइखौ फोलावहरबाय थानाङा मोनजाबाय बिदि रखम
नङा इयो बोथो जाग्रोनो लेसिन जाजोब्बायानो मोनसेखौ बेथो आं हायाहाय लुगैयोना गोखै बुस्थु आया मालु मा Ini langsung kacang. Macam mana? Dari salah deh. Don debal. Tanah pun nggak. Salah deh. Lupa. Kapan nih? Kapan nih mak? Min yang mana cukup dong. Salah. Seru nih kali. Nih gini. Ayo pak lah ya. Tanah. Iya. Kan kebanyakan banyak kan kos kan banyak. Sana pergi ali ber. Sana pergi mau cuma jadi mak. Lebih. Kan ada dungkun ada salah. Laba mau ang. Gue tidak kenal. Deh. Gaya saya. Kan pura dayem bah. Nah ada furlena labang furlena. Bah ka. Masuk botol salah. Puri kalam. Siusup kesian tu. Masuk botol mesti berkemanci nih. Muzang ni mah mana dang ni. Kos tu bentuk pedong zoma. Puri zoma membawang lekle. Berita. Ini siapa try? Membawang le. Dia kan ya zoye. Dengsi zoye. Oh. Jadi berapa? Tuh salah. Orang tak ya? Serba jangan lu dong. Gusti beragam lah ada. Oh kurang ini. Kau kaya. Kelum dia berkenaan. Kelum dia berak. Baile. Halo dia le. Halo sebelah, tilap dok. Doi. Patut dok. Babar. Bodoh halo dia. Halo. Jadi. Itu mah dikah. Taman halo dia.